Subscribe to my channel and press the bell icon to all to get regular notifications and see all my videos in time. Oh, sweetheart, it's been so long I saw you. हाब दिनैसो नुथारबाय नोंखौ। बाब, माथो समायना नुथारदों। आंखौथ' होनो लकेलनि शाहरुख खान बयबो। आं दिनैसो नोंखौ लोगो हमनो फैबाय। Hi darling, my Shahrukh Khan. आंबो नोंखौ नुनानै दिनै जा मोजां मोनदों। आंबो दिनै जा खुसि। जों बेसेबां गोबाव जाबायमोन। 2 जुन जानाय लोगो लोगो लकडाउन खुलिनानै जोङो दिनै रेस्टुरेन्टआव फैनो मोनबाय। आंबो लकेल केट्रिना होननानै आंखौबो बयबो सिनायखायो। सना, फैदो जों हाबदिनि रेस्टुरेन्टआव। I wanna hug you. Wow, दिनैसो लोगो मोननानै जा मोजां मोनबाय। Oh, जा आराम मोनबाय। I love you, सना। आं नोंखौ मोजां मोनो, सना। सनास्रि, आंबोथ' मोजां मोनखादों। दिनैसो बेसेबा गोबावनि उनावहाय सिनेमानि बारि जालायदों। तुझे देखा तो है जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। वाह! जा मोजां गाना सनाया, जा मोजां मोजां डाइलग होखायो। नैबे रेस्टुरेन्टआव जा मोजां मोजां जाग्रा मोनो सना। मम', चावमिन, बार्गार, मा गोसो जों मोनजोबो। बे जोंनि सिनायनाय लोगोनिनोखा रेस्टुरेन्टआ। फै, जोङो बिराद मम' जानो लुबैथारबाय। लकडाउननि उनावहाय मोनजायै जानानै जि उखैहाबनाय मोनथारदों। सना, फैदो, जोङो दसे जिरायनानै जानोसै मम' चावमिनखौनो। I am always ready, Sonasri. आं रेडिखा। गोथाव गोथाव जानो लुबैनानै बेसेबा दुखु जानानै दंखायोमोन। मम', चावमिन आरो बायदिसिना जाग्रा बेसे मोजां। फैदो, जोङो स्टार्ट खालामसै बिदिब्ला। दे बुं सनास्रि, बोरै मोनखो नोङो नैबे पिज्जाखौ जानानै? आरो कफि आरो मम' चावमिनखौथ' दहायनो जाजोबखाबाय। फाग्लिया जा खरा खरा जायो, हास्लाबलायनो नागिरा आंहा। आं मोनसे जाबा बिहा मोनथाम जायो। हाब, दिनैहाय फैसाया थांखाजोबसिगोन आंना। माबादि मोनखो जानानै? Wow, सना लावगाराम, जा मोजांखा। आं नोंखौ ओरैनो लाबोलाबायखाया रेस्टुरेन्टआव। जि गोथावखामोन। आरो नोङो मोजाङै आंजोंहाय सोलोंखादोसो जानो। आंथ' सिगां सिगां जानो हाखायो, नोंहासो जेबो हायाबा बेमारि बिदिजों जायाना लावगाराम। जिमाव थाङा थाङा नोंलाय? ए, मा होनदों? जिम? नोंजों बेरायनायानो जिमखाना। नोंजोंनो बेसेबां बेरायो, सान हर लांख्राव लांख्राव, फुं बेलासि नोंजों बेरायनायानो जिम जाखायो। आरो बेनिफ्राय आरो बाइक सालायनाय, गारि सालायनाय, बेरायनाय, आरो बेनिफ्राय साबसिन जिम मा दंबावो सनास्रि? हाब लावगा सना, हेनसाम नुथारदोंहाय गुफुरफुरनो। लकडाउनहाय मोजां जाथारदों माथो फाग्लायालाय, जि मोजांनो। आया जाम्बि, मानो जाया जानो रा? आंलाय हेनसामखाना सिगांनिफ्रायनो। न'आव आराम आराम थानानैलाय मानो हेनसाम जाया जानो? मानो गुफुर जाया जानो? आयु, नंगौ नामा लावगोराम? आंना जि खाफाल दंहाय, आं नों बादि हेन्डसाम बयफ्रेन्ड मोनदों। आङो मम' चावमिन सुप पिज्जाखौ जा मिस खालामखादोंमोनहाय। ए, मा होननाय जाखो बेलाय? आंखौहाय मिस खालामबावा आरो? दे दे सनास्रि, बिदिना नोङो? दे दे। थोद लावगा बेबि सना, बिदि नङारा। नोङो आंनि जिउखा लावगा baby. I love you, baby. आं नोंखौ मोजां मोनो बेबि। ए लावगा, ए लावगा सना, लावगा सना, I love you, I love you, baby. आं नोंखौ मोजां मोनो बेबि। ए नंगौ नामा? दे बिदिबा किस हर आंनो। बेबि लावग्रा माबायदि मोनदों? मोजां मोनदों? वाव, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गोजोन मोनलायलायदों। बिउटिफुल नुखादों सना नोंखौबो सनाश्रि, सिगांनिफ्राय साबसिन नुलायलायदों। बिउटि पार्लाराव थांदोंमोन नामालै नोङो? थोद सना, बिदि दाहोनना प्लिज। बेनि नामखौनो दारायखां नोङो, खोनाखायाखै नामा माबा माबि भाइरेल जानायखौ? जि लाजिखाबायसो आं बिसोरनि बिदि आखलखौ, बिउटि पार्लार होनबाथाय। नङाबा बे फाग्लि बिदिजोंखि जाथारनांगौलै, मानसि मोजाङाखि बिदि जाबाय जाबायलै, खामानि साख्रियाखि बिदि जाबाय बायोलै, लावनोबो हागौ थैनोबो हागौ बेमारबो जानो हागौ। गुवाहाटि बिउटि पार्लाराव थाङाबानो जाबाय सनाश्रि। बेबि लावग्रा सना, you are always right. नों थिगखौनो होनदों। I will note down your advice. Ha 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 ha, I'm always right, baby. What a lovely food we had, darling. बाहेरायाव अखाबो हाबाय होनदों, थौदो जों बाहेरायावनो दसे बे बोथोरनि फार्स्ट अखाखौ सिजाहैनोसै। औ थौदो थांनोसै सनाश्रि, थौदो, let's go. रिमझिम रिमझिम अखा, मारै हायो नोङो गोब देहाखौ आंनि मारै बेलेफाया। रिमझिम अखाया ओंखायनो बिलिरफैयो, रिमझिम रिमझिम अखाया आंनो ओंखायनो बिलिरफैयो। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायबायबा लाइक होलांदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। बे गाहायनि आगदायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ नोंथांमोना थुदो, हाजासे नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो, जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुनाय बादि। आरो जोङो इन्टारेस्टिं गोदान भिडिअ लानानै फैबावगासिनो दं, नोंथांमोना नेनानै दल थादो, जोङो फैगासिनो दं। गोजोन्थों रायजोफोर।